खोब दुखुनांथाव जाथाय थांनाय 21 तारिख बैसागु बरायखांनायनि उनावहाय दिनै माने बारदै सिख्ला सिमब्रे सिमब्रा दिनै फैनानै जोंनि माखासे न'खर नैबे 20तासो न'खरनि न'फोरखौ दिनै धंस खालामलांदों। गासिबो न'आ बायजोबदों, थिंफ्रा उरायलांजोबदों। दुखुनांथाव आरो सासे गथ'खौ माने बिफाङाव बोखोलांलायनाय बेबादि मोनसे दुखुनांथाव बेहाय बारदै सिख्लानि सिमब्रे सिमब्रा बारनायाव जानानै थांदों। दा जोङो बिटिसि सरखारनिफ्राय बिथांमोनखौ नायनो फैदों, लोगोसे बिथांमोननि दुखुनि समाव जों दुखु लाफैदों। जे नेचारेल केलामिटि बा प्राकृतिक दुर्जग बेखौ रावबो हमथानो हाया। दा हिउमेनिटि हिसाबै जों अनलायनानै थानांगौ। दा ओंखायनो बिथांमोननि दुखुनि समावहाय दिनै बिथांमोननि न' बायलांनाय, बिथांमोननि थोरसि लथा डेमेज जालांजोब्बाय, न' थिंफोर उरायलांजोब्बाय, देबजोब्बाय। ओंखायनो बिथांमोननो जोङो एसे अनसुंथाइ होफैदों। दिनै न' टेम्परारि बानायनानै थानो थाखाय त्रिपाल होफैदों। दिनै थोरसि लथा साराय जों होफैदों। दिनै गाननाय जोमनो दख'ना, गामसा, सादोर, ब्लाउस, दिनै माने माइरं, दालि, थाव गुबै, सिनि, संख्रि बेफोरखौ जोङो बिथांमोननो होफैदों। जाहाथे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि अनसुंथाइ मोननांगौ रिलिफ डिपार्टमेन्ट जिहेतु बिटिसि आव गैया, दा बिनि थाखाय जोङो आफादत्त बेखौ होफैग्रोदों। सरखारनि फैसा मोननांगौ सम लायो, रिपर्ट लिरबाय, सार्कोल अफिसारा गावनो निजे फैदों। दा बिथाङा गावनि रिपर्टखौ फाथायहरजोब्बाय। हयथ' काउन्टिंनि उनावहाय रिजाल्टनि उनावहाय इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय सरकारि फैसा मोननांगौ। जिहेतु फुल डेमेज जायोब्ला 1-1.5 लाख थाखा मोननायनि माखासे सरकारि अनसुंथाइ मोननायनि माखासे लामाफोर दङ। बेफोरखौ मोनहोनायनि बेब'स्थाखौ जोङो सरकारि भाबै दिनै नाजाबाय थादों। निस्सय मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ। दा जेखि जाया मानो जोङो बिथांमोननि जे दुखु दाहा बेखौ नायनानै जोंबो दुखु मोनफादों। आरो इसोरनि अननायाव रावबो जे बेवहाय माने देहाया जेबो आघात जायाखिसै, रावबो माने बेवहाय जिउआ गोमानाङाखिसै। बिनि थाखाय अबंगसायनाव आर'जबो गाबदों आरो बिथांखौ साबायखर होदों। नेचारा नेचार, गावनि बोथोर बादि गाव फैबाय थागोन। बारदै सिख्लाया बैसाग मासाव फैखायो, जों बयबो मिथिखागौ। जोंहा मेथाइबो दङ, खन्थाइबो दङ। बारदै सिख्ला माब्ला फैयो, सिमब्रे सिमब्रा बारा माब्ला फैयो। दा बिदि गावनि आखुथायखौ गाव दिन्थिदों। दा बेनोसै। दा जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों सिन्था खालामनो नाङा। सरखारनि जे मोननांगौ अनसुंथाइ बेखौ जेरैखि जाया थाब मोनहोनो थाखाय जोङो बिटिसि सरखारनिफ्राय नाजाबाय थागोन। आरो हानायखिनिखौ बिटिसि सरखारनिफ्रायबो जोङो होबाय थागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आं रायजोफोरनो जनायबाय आरो बेजोंनो जाहाथे गोजोनथ'यो बेखौनो खावलायबाय। बे जायगायाव ना गुबुन दाबसे जायगा दंबावो? बे गुबुन मोनसे जायगा दंबावो होनदों। दा बेवहायबो जों नायगोन। दिनैहाय बे पर्बतजरा ओनसोलावनो दिनै बांसिन डेमेज जानायखौ जों नुनो मोनदों। आरो ओरै सा ओनसोलाव दिनै बे खैला मैला आमथेखाथिंजायबो बिथिंबो जादों। बेखौबो जों गाबोन नायनायनि बेब'स्थाखौ लादों। गाबोन नङाबा समफोर जेखिजाया जोङो रायजोफोरनि दुख सुखखौ जोङो नायदिंगोन। आरो बेवहायबो सरकारि भाबै मोननांगौ जे अनसुंथाइफोर बेखौ मोनहोनायनि बेब'स्थाखौ जों लागोन। मा नोंथांमोनाबो अनसुंथाइ? दा बेवहाय जोङो टेम्परारि न' लुनानै थानो थाखाय दा थिं पाट गैया, मा गैया। सोरबा न'खरासो थाखा फैसा थानोसै, सोरबा गरिब न'खर दङ, त्रिपाल गांसे बायनो हाया। ओंखायनो जोङो टेम्परारि न' लुनो थाखाय दिनै त्रिपाल होफैबाय, थोरसि लथा होफैबाय, गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, फालि, ब्लाउस जों बेखौ होफैदों। संख्रि बानलु होफैदों, थाव गुबै, माइरं, जाहाथे बिथांमोना बेखौ जानानै जाहाथे गावबागाव मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै लानो हायो, खेथि बाथि खालामनो हायो, गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरनो हायो। दा बिखिनि अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय।